लोगोफोर जोंनि 98 एनुवेल कनफारेन्सआव बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै खुलुमफैनो हागोन आरो बेजों लोगोसे बे भिडिअआ जाहैबाय आं नोंसिनि मोजां बाथ्राखौ आं देखायनो नाजादों। बेयाव बयबो नायनानै ला आरो सोरबा मानसिफ्रा ओरैहाय बेरायजोबनानै आरो न'आव हाखु दाखु देलायनानै फैनो हायाब्ला आं नोंसिनो देखायगासिनो दङ। सोरबा हाद्रि मेंब्रां आथिंफ्रा मेंब्रां जानानै फैयोब्ला नै बेयावहाय आयनायावहाय फैनानै बेयाव दांखुलाव सेरनानै नै बेयावहाय दै सेरनानै आथिं आखाइ सुनानै मोनसे ग्लासाव ग्लासाव नायनानैहाय देलायनो हागोन। महर मुसिफोरखौ महा मैला दङ महा मैला गैया बेयाव नायनानै देलायफैनो हागोन आरोखि। बेनिखायनो रावबो टेनसन लानाङा। न'निफ्राय सोरबाफोर हाखु दाखु जादोंब्लाबो बेयाव फैनानैहाय देलायफैनो हागोन आरोखि। माने न'आव हास्लाबाब्ला आरो न'आव हास्लाबनानै मोजां देलायनानै फैब्ला बे नोंसिनि बाथ्रासै। आरो सोरबाफोर हायाखैब्ला आरामसे फैनानै बेयाव देलायनो हागोन। इसके लिए हम बोल रहा हूँ कोई आदमी घर से स्टाइल करके आने के लिए बहुत दारा दारी हो